क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि आथियाबारि ओनसोलनि गोबां गामिफोरा लोंनाय दैनि आंखालाव जोबोर जेंनाजों मोगा-मोगि जानानै दं। बेफोरबादि जेंनानि समाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा लोंनाय दैनि जेंनाजों मोगा-मोगि जानाय ओनसोलाव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे थांनाय सानथामसोनिफ्राय सान्तिपुर, आखिगुरि, अन्थाइबारि, दैमुगुरि, प्रेमनगर, धरमपुर, बैग्रिगुरि, आवजारगुरि, गोजोनपुरि, निजोमगुरि, दावांबारि आरो सालबारि ओनसोलाव क'क्राझार जिल्ला पाब्लिक हेल्थ इन्जिनियार बिफाननि गारिजों रायजो राजाफोरनो लोंनाय दै राननानै होबोदों। दैनि आंखालनि समाव दावराव देख्रेब नार्जारिनि बेफोरबायदि रायजोफोरनो हेफाजाब होनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। गुबुन फारसेथिं दैनि आंखालजों जिउ खुंबोनाय बै ओनसोलनि रायजो राजाफोरनो मदद होनाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। क'क्राझार जिल्लानि आथियाबारि रेन्जनि सिङाव थानाय गासै 11टा गामिया रानसाव जाबाय। दा बेयाव दमखलनि दै रानबाय आरो बे दैसानि निजिरा निजिफोर बिसोर रानजोब्बाय। अखाया गोबाव सम जाबाय हायिया। बे अखा हायिनि थाखायनो बेफोर दिनै दुखुनांथाव दै गैयि अबस्थायाव बे जायगानि मानसिफ्रा भुगिनांबाय। दा जोङो दिनै बे 11टा गामिनि जेसेबां दुखुथिया न'खरफोर बे न'खरफोरनो दै होनो होननानै जोङो दाखालि 6 तारिखनिफ्रायनो जोङो बे जायगायाव दै रानबाय थादों। दा दिनै जोंनि बे सालबारि गामियाव दङ। दा सालबारि गामियाव इतिमध्य दैखौ जों रानखांबाय आरो दा जोंनि साहाजाय मोननैसो गामि दंबायो। दा दसे थानानै ट्राकआ फैबा रानबावगोन। दा बे जायगानि रायजो राजाफ्रा जोंनो खोन्थादों जे बे जायगायाव दै लोंनो गैया, मोसौ मोसानो दै होनोबो गैया, दुगैनो मोना, ओरैनो देहा मोदोमफोरखौ खुनुरुखुम माने फुगारबायनानैसो थासै बे बाथ्राखौ बुंदों। जिब जुनार लोंब्ला मानसि लोंमोना, मानसि लोंबा जिब जुनार लोंमोना, आधा आधा जिबना ओरैबायदि माने दुखुथिया भाबै माने माबा दिन खाथायनांबाय। बे बाथ्राखौ रायजोफ्रा बुंबाय थादों। दा बिसिनि बुंनायखौ आङो खोनानानै आङो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि डिसि प्रदीप कुमार त्रिपाठी आरो एडिसि शुभम आदित्य बरा लोगोसे पिसिनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार सरगियारि बिथांमोनजों सावरायनानै ज'नो बेयाव दै राननायनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों आरो बिथांमोनहानो बे टेंकारखौ हरनाय जादों आरो दा सानफ्रोमबो जोङो दैखौ रानबाय थादों। आं सानो बे दै राननाया जास्ट मोनसे इमारजेन्सि मोनसे रिलिफ बियो, मुहुर्त टाइमल' बे रिलिफ बियो, बे पारमानेन्ट सलिउसन बे जाया। दा दसे टाइमनि थाखाय रायजो राजाफोरनो एसेबाबो जोङो एसे हुंखा सुंनो होननानै बेखिनिखौ मावनाय जादों। दा जोंनि बे जायगायाव पारमानेन्ट सलिउसननि थाखाय मोनसे माने दै साप्लाइनि मोनसे सेन्ट्रेलनि मोनसे स्किम दङ जल बर्डनि। दा बे स्किमा दाबो इमप्लिमेन्ट जायाखै। दा बे कन्ट्राक्टरा मोजाङै दाबो मावफुंनो होआखै। बेयाव बे खामानिया आद्रा जानानै दं। दा बेयाव जुदि साक्सेस जायोब्ला बे जायगायाव पारमानेन्ट मोनसे सलिउसन फैगोन। दा बे सलिउसन फैनायनि सिगां दा जितु एक्टिउट जाबाय प्रब्लेमा खोब दुखुनांथाव जाबाय माने जोंनि समस्या। बेनिखायनो इमिडियेटलि बे जायगायाव बे दैनि स्किमा राननायनि सिगां जाहाथे प्रत्येक गामियावनो जाहाथे गंनैसो सारा पाम्प जाहाथे लगायना होयो। जों बेखौ जिल्ला बेंगिरिजों जों सावरायगोन, जिल्ला बेंगिरिजों खावलायगोन आरो बे जायगायाव दै मोननो नांगोन। रायजो राजाफ्रा बयबो दैखौ मोननांगोन। आरो जोंनि देरसिन जेंनायानो दै गैयाब्ला जों थांनानै थानो हाया। ओंखायनो जों बे देरसिन जेंनाखौ फोलोमनानै लानो हायाब्ला जोङो जिउ खांनो हानाय नङा। जोङो दानि दिनाव जुदि दै मोनलोङैनि थाखाय दै गांहाबनानै जुदि थैनो गोनां जायोब्ला बिराद दुखु गोनां जायो। बेनिखायनो बे जायगायावबो जों जाहाथे एसेब्लाबो जों जाहाथे सहाय होनो हायो। बेनिखायनो बे माने डिसिखौ बुंनानै जोङो बे दैनि साप्लाइनि बेब'स्थाखौ जों खालामनाय जादों। दा माने मानब सेबानिफ्राय देरसिन सेबा जेबो गैया। देरसिन सेबा ग्रेटेस्ट माने सार्भिस इज हिउमेन सार्भिस होनना बुंदों। देयर इज नाथिं शर्ट अफ देट। बेनिफ्राय देरसिन जेबो गैया। बेनिखायनो जोंबो जाखि मावदों बे मानब सेबानि थाखाय मावनाय जादों आरो बे मानब सेबानो देरसिन धर्म, मानसिनि देरसिन धर्म। दा जों बे देरसिन धोरोम बेखौनो सानना लानानै जों बे आइ आफा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि जेबो रोङा एखेबारे दा बेबायदि अबस्थायाव जों फैनानै बे दै होफैनो हाबाय। एसेब्लाबो जों गोसोखौ मोजां मोनबाय, सान्थि मोनबाय। दा जों बिदिनो मोजां मावनांगौ। रायजो राजाफ्राबो जों माने
जोंनो आशीर्बाद होगोन रायजो राजानि मोजां मावनो हायोब्ला हिउमेन सार्भिस होनो हायोब्ला गोसोआव मोजां मोनो थुलुंगा मोनो आरो बांसिन मोजां हाबा मावनो थाखाय गोसोआ माने जावरिखांनाय फैयो बेनिखायनो जों मोजां खामानि मावनांगौ रायजो राजाखौबो जों खावलायो जाहाथे बयबो आरो आफादफ्राबो बयबो जाहाथे रायजो राजानि बे दुर्जग समाव जाहाथे सहाय खालामो जों बयखौबो खावलायो बेयाव आफादनि पार्टिखौ जों लाखिनो नाङा खुनु जों माने जोंनि गेजेराव हानजानि जोंनाव डिफारेन्स जों लाबोनो नाङा जोंहा जे मोनसे दुर्जग जाबाय मोनसे खैफोद जाबाय बे खैफोदखौ जों बोरै जों माने मोनसे फुंखा सुंनो हायो बेनि थाखायसो जोङो बयबो सहाय होलायनांगौ जों बयखौबो खावलायो दिनै एफा गिदिर दुर्जग जाबाय बेनिफ्राय देरसिन जेबो दुर्जग गैया जों साननानै लायो दै मोनलोङै दै गैयै दुगै मोनै बेथ' गिदिरथारना माने दुगैयो सप्ता खनसे गाहाम सोरबा दुगै मोना बे अबस्था आरो गथ' गथायफ्रा स्कुल थाङो बिसोर फैनानै स्कुलनिफ्राय फैनानै दुगैनो मोना माने मोदोमखौ फुगारबायनानै थायो दा बेफोर गिदिर समस्या दा बेखायनो जों बयखौबो जोङो दिनै खावलायनो लुबैयो जों जाहाथे बयबो सहाय होलायलायो बयबो जों गेजेराव पार्टिखौ लाखिलाया जों बयबो अनलायलायनानै थालायलायो मोजाङैनो जोंनि देहा गोग्गो जानांगोन गोग्गो दै मोनलोंनांगोन जोङो थाजिम जानांगोन जोंनि देहा जों बेखौ लुबैयो बे आबैमोननि गामियावहाय दै रानफैबाय बे दैखौ मोननानै माबायदि मोनदों मोजां मोनबाय खुसि जाबाय नोंसोर गैयाबानो गैलामोन जों दैखौ सोर होफैदों बे सरकारनि होफैखाथाय सोर होनांगौ जोंथ' सोर मिथिया जायखिया सारमोन होफैनायखौ जोंहा मोजां मोनबाय आरो मोजां मोनबाय साबसिन जाथारदों जानाया देग्लाय रासिन जादों थांनाय बोसोरावलाय गैया एसे खम एसे ओंखारोमोन देग्लाय एसे गैथाया बे जारला हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन